मा होनो बेखौ माबा खालायथाबनो औ बेखौनोथ' आङो र' 4:30 होनदों दा 4:30 नेनो हाया आङो खोबाय नोङो हाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय दा नोंथांमोननि सेरावहाय आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायलांदो स्किप खालामालासिनो अब्लानो बुजि मोनगोन आरोना नोंथांमोना बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजि मोनबाय जानो हागौ आरोना नङा होमब्ला भिडिअ मानि थाखाय जागोन थ' होमबा लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानो आरोना भिडिअखौ जागायलांनोसै थ' लोगोफोर मैया दाखालिसो एसेबां दावराव भाइरेल जागासिनो दंमोन अनिलमोननि नङा होनबा दा साननैनि उनावनो आरो नैबे मोनसे गोदान भाइरेल ओंखारबावलायबाय बियो आरो बिनिख्रुइबो साबसिन डेन्जारसिन आरोना नैबे भाइरेला ओरैबायदि स' होमब्ला आं नोंथांमोननो नैबे माबायदि जादों बा बोरैहाय बिसोरनि भाइरेल जादों आं नोंथांमोननो बिथांमोननि भिडिअखौ एसे भिडिअनि क्लिपखौ एसे देखायना होगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना अब्लानो बुजि मोनगोन आरोना भिडिअआ मानि थाखाय मा होनो बेखौ माबा खालायथाबनो औ बेखौनोथ' आङो र' 4:30 होनदों दा 4:30 नेनो हाया आङो खोबाय नोङो हाबा अबावथ' हरनांगौ आंलाय होमबालाय नों अबेनाव मानो खिथाहोयो एखौनो बिदि खालामा नोङो आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जे फन नोंनि बुरियानि मा मसे जाबाथाय एबारसेबा हराबा थाबा थागोन नामा आङो आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसोर सहाय बिदों आब' होननानै मा केसनो मा गसाइगावनि माबानि आफानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलु बालु नङा नोंखौ आं गिलु बालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि एथ'ग्राम बिदि रागा जानांगौ हे साख्रि मावनानै बे एकाउन्ट नाम्बारखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होनबालाय हरदो हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो मा मा होनदों नोंनि बुरायखौ डिसिसन खालायनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंनाबा बोराया मा मावदों नों जाखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बिदि खालायो आङो आंबो जेबो खालामदों बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गावनि आवाज गंसे फंबाय खोनाबाय नोङो आंखौ बिदि खालामा नोङो मानो बिदि खालामनो बुंनाय नोङो आब' जे जायगायाव आंबो नों बिब' होननानै मानिबाय दे आंबो मानिबाय नों आंहा ओरैबायदि आंहा न'खरावहाय एक्सिडेन्ट जादों गारि एक्सिडेन्ट फैसा नांथारगौ आंना सार्भार डाउन दे अके आङो बुंबाय दे होमबालाय नोंनि एकाउन्ट नाम्बारा हरदो जेखन आङो साख्रि मावा आंनि बोरायासो साख्रि मावो बोराया हरब्लासो आं हरनो हागोन ना नोंबो सासे साख्रि मावनानै माब्रै बेबायदि खोथाखौ होननो हाखो आं बोराय सोंग्रोनि मा सानाखै नोङो फासआवनो नों इमारजेन्सि खोथा होनहरबाय नालाय एखमबा समाव डिउटि गैयाना बेहाबो एखमबा समावहाय बिहरबानो हरखायो मोनखायो आं डिउटि गैया खोमा नंदों नोंहा नों जुदि नांथारगौ होनबाय नालाय आं नोंनावहाय दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरनानै दोन दे आंहा खगाबो गैया आङो जेनेबा नोंनि खोथा होननायावसो आं दा होनबाय मानो होनबा नोंहासो जुदि जाथारदों गाराया नोंहा जादों दे नों बिहरबाय आंनाव हेल्प दे बिब' होननानै दे आंबो मानिबाय हरदे एकाउन्टआ दाथ' आं साख्रि मावा नों सासे साख्रि मावनानैबो मिथिगौ बोरायासो साख्रि मावदों बोराया हरबासो आं मोनजायोना नों मा खालामनो हानो आंथ' आं नोंजों खुनु आं माबा खालामाखै गाज्रि खोथाबो होनाखै जेबो होनाखै आङो आं नोंखौ जेबो गाज्रि खोथाबो होनाखै माबो होनाखै आं फंबाय होननानै मानिदों बास खोनाबाय नोंसोरनो बुंहरदों जेनेबा दे हेल्प होलायनांगौ बर'जों बर' होनदों नों जेनेबा दे नोंहा नांगौ दे बिहरबाय दे आं बिहरबाय नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ दे
ओमफ्राय एकाउन्ट नाम्बार बिहरखांनानै जुदि आंनाव आखायाव फैसाया गैया दा बोरायनाव दङ बोरायासो साख्रि मावो नालाय एकाउन्टआथ' बेदो थाखायो नोंबो साख्रि मावनानै नोङो हिनजावनो होगोन नामा एकाउन्टखौ हो एकाउन्टखौ नों होगोन हो नों एकाउन्टखौ होगोन हिनजावनो नों हिनजावनो एकाउन्टखौ होगोन आरो दा बायदियावहाय हिनजावनो होगोन हो नों हिनजावनोबो एकाउन्टखौ होगोन आरो औ मा दानबाय गिनानै दानबाय साला आंहा ओरैबायदि प्रब्लेम जादों दे हेल' औ हो माबायाव फैगोननो 4:30 आयु आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया आं गसाइगावनिसो होनखाबाय आं क'क्राझाराव रावखौबो सिनाया मा जानो फन हरना नोङो गुमैनो नोंसोरनो फन हरना नोङो मा गोदाव सोदाव मानसि बुंलाय र' मा र' होमबालाय नों आब' फुरमेलानि जाथिबा आब' फुरमेलानाव बिहरनो हायोना मबाइला सुइस अफ होनना बुंगासिनो दं आङो आब' फुरमेलाना सुइस अफ मबाइलानो फिसालाफोरनिलाय बिहामजोफोरनिलाय बिहामजोफोरा हाया दङ दा गावनि न'आव हाया दङ बिसोरो एसेबाव बिहरनो हायोना नोंबो गावनि आब'ना बुंदों नों मोनबानो जाबायथ' औब्रा आंथ' आं हरनो हायोब्रा ओमफ्राय बिगुमैयानो हमाखै फनानो डिउटियावसो दङ इनो होब्रा बे लोगो खालामनाय ओंखायनो डिउटियावसो मबाइला गालांदों र' दा 4:30 फैगोन होनना बुंदों मानो गालांदों नोंलाय मानो थगाय जाखो नोंलाय बै डिउटियाव बिसोरो मोनाथ' समायथे मानो मोना आं डिउटि मावा नामा आङो हाबा सोरबा सोरनावबा सोंहरलाय नोङो डिउटि बिसोरनो डिउटिबा समायथे मबाइल लानो मोना सोर बुंदों आयु नंगौना नङा जाखोथाय सोर बुंदों नोंलाय माथो बे लोगोआहाय बुंहरदों डिउटियावसो थांदों होननानै दा 3:30 माबा 4:30 फैगोन होनना बुंदों दा खोन्थाना होगोन आं मा इमारजेन्सि नामबाय इमारजेन्सिया होमबा सासे फंबाय जानाय फैसा बिहरथ'बाय थादोंमोन माबादां होनना बुंदों मासे फंबाय आयु हाबाब नोङो बिहरबाय ओइ आब' ओरैबायदि इमारजेन्सि जादों फैसा नांगौ होनना बुंहरबाय नोङो फैसा नांगौ होनना बुङाखै आङो हागोन नामा बुंदों हागोन नामा औ जायखिया हागोन नामा होनदों आरो हाया ना मोनसे एकाउन्ट बिहरनो आङो होमबालाय र' नों गुमैनाव माबागोरनि एकाउन्ट नाम्बार नोंनाव बिहरबाय आं दा बुबाय थाबाय आङो हा मानो होनांगौ जाखो सोरनो नों नांगौ नालाय नों बिहरबाय जेखन दे होमबालाय एकाउन्ट नाम्बारा हरदो होनबाय आङो नों गुमैनाव सोंहरसै ओमफ्राय आंनाव हरथोंसै आं नोंनो हरसै बेबायदि आरो दा हनै बोराया आंना डिउटियावसो थांदोंबा नों गुमैया दाथ' आंनि आखायाव फैसा गैयाना मिथिया 10 मिनिट भितराव सुना हर होनना बुंदों आं खर'आव खालामनाङा आरो दा खर' जाबा आरो माबा जाहैगोन दा आरो दा फंबाय खोनाबाय नोङो औ ब्रा होमबा बेखौनोथ' बुंदों आङो मा होनो औ आं मा होनदों बेखौ माबा खालायथाबनो औ बेखौनोथ' आङो र' 4:30 होनदों दा 4:30 नेनो हाया आङो खोनाबाय नोङो हाबा अबावथ' हरनांगौ आंलाय होनबालाय आयु नोंनि नांगौआवहाय हरगोन नों बिहरबाय जेखन आयु बेयो माबा मोनसे खामानि जागोन बाल मानो होनब्ला आं क'क्राझारावसो फैदों दा आं सोरनाव मोननो आं गसाइगावनिसो मानसि क'क्राझार हाबा जेला नोङो आङो माबा बिदों गावसो सहाय बिदों आब' होननानै मा केस नों मा गसाइगावनि माबानि आबानि न'खर सिनाय नामा आङो गिलु बालुनो गिलु बालु नङा नोंखौ आं गिलु बालुखौ जेबो खालाया आङो खोनाबाय नोङो आं बिदि मानसिखौ बोरैबा मोनोहाय बिदि मानसि नङा नोंबो साख्रि मावलायलायनाया मानो बिबायदि एथ'ग्राम बिदि रागा जानांगौ हे साख्रि मावनानै
Hei, non saya tangai kalau biar mana biar kalau ham nang. बे खावनांगौखौ आं रावनोबो होआखै नों नांगौ होनबाय नालाय दे आं हरनो हागोनदां होनबालाय हरदो नों नांथारगौबा इमारजेन्सि होनबाय नालाय नोङो ani memang biornago anggo. Dah ang langsung ke dewan aku udah bukan. नोङो इमारजेन्सि होनबाय नालाय दे होनबालाय हरदो Aku udah mana lagi plan itu kurang anggo. हाबाब मानो लाजि फोनांनाय खोथा नामा बियो Aku udah break kalau disalin nang apa nang. Kenapa nang? मा Aku nih break disalin sakit file nang apa nang. मा होनखो मा होनदों नोंनि बुरायखौ दिसिसन खालामनो नायबाय था नोङो खोनाबाय नोङो आंना बोराया मा मावदों आंनाबा बोराया मा मावदों मा मावदों नों जाखौ जेबो थगायदों आंबो नोंखौ बेबायदि खालायनो नाङो आंबो जेबो खालामनो बिराद दुखु मोनदों आङो बिदि खालामनो खोनाबाय नोङो गावजों आवाज गंसे फंबाय थ' लोगोफोर थारैनो नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ खोनानो मोनबाय आरोना बिथांमोननि थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय बा खोनानो मोनबाय माबायदि मोनखो आं जेबो मिथिला नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला प्लिज कमेन्ट लाइक एन्ड शेयार खालामना होदो आरो जायफोरानोखि आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरोना स' थेंक इउ स' माच थेंक इउ फर वाचिं आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय